आं बे समाव दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारिजा बिजनी मौजायाव आं बे समाव दंफैयो खारिजा बिजनी गुदि बर' थुनलाइ आफादा देग्लाय 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों बिथांमोना 16, 17 आरो 18 बिथांमोना 14 नभेम्बरखौ बिथांमोना सानथामनि हाबाफारि बिथांमोना खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बिथांमोना बे हाबाफारियाव गोबां हाबाफारि लाफादों होनना बिथांमोना मिथिहोदों। बे समाव बे हाबाफारिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय जों सिगांनि नोंथांमोना बे हाबाफारिनि सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों मा प्रग्राम सोफानाय जादों ओरैनो? जोंहा गिबि हाबाफारि बायदियै 50 बोसोर जानायलाय जोंहा गां 50 जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन आरो बेजों लोगोसे जोंहा उन्दै जे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, खन्थाइ लिरनाय बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय बेफोर दङ आरो लोगोसे जोंहा खन्थाइगिरि जथुम आरो बेनिफ्राय सावराय मेल 50 बोसोर आरो 50 बोसोर आरो खारिजानि बे इयुन बेखौ जोङो सावरायगोन आरो लोगोसे दङ बर' बिजों आरो बर' बिजोङाव सोलोंथाइ लानाय बेनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे जोंहा 18 नभेम्बर खालि HSLC मेट्रिक आनजाद पास जानाय, हाई सेकेन्डारि पास जानाय आरो जिखिनि डक्टरेट डिग्री मोनदों बिथांमोनखौ जोङो सेथि थाखोआव मेट्रिक पास जानाय आरो सेथि थाखोआव हाई सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनखौ जों बरायगोन खारिजानि ओनसोलनि स्पेशेलि बर' मिडियाम खिनिखौ। साबैसेसो नोंथांमोननो हाई सेकेन्डारि सेक्सनाव साबैसे बरायजागोन आरो मेट्रिक पासआव साबैसे ओरैनो बरायजागोन बायदि नोंथांमोन? जोंहा बर' मिडियामाव स्पेशेल बर' मिडियामै जोंहा हाई सेकेन्डारि 2 दङ आरो मेट्रिकआव जोंहा 7 दङ। खारिजा बिजनी ओनसोलनिल' बियो देग्लायनि थाखाय। गेवलां मेलावसो गोबां आलासि फैगोन होनना मिथिना मोनबाय। नोंथांमोना बे समाव गेवलां मेलाव माबायदि रायजो राजाखौ खावलायनो सानो ओरैनो? जोंहा BTCनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया जोंहा गाहाय आलासि आरो लोगोसे जोंहा अनसुमै खुंगुर बर' आरो डक्टर अनिल बर' बिथांमोनहा जर'खा आलासि आरो माननि आलासि दङ जोंहा। गतिके बेखायनो आङो गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर जोंनि बे हाबाफारियाव हेफाजाब होनो थाखाय गुरैयै नोंथांमोननि SM निउसनि गेजेरजों खावलायहरनाय जायो। दा नोंथांमोननि बे SM निउसनि गेजेरजोंनो आं बेनिफ्राय मोनसे फोरमायहरनो सानोदि बा गंग्लायै खावलायहरनो सानोदि जोंनि नैबे 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै जि बेनि बिसम्बि सभेनियारनि थाखाय लिरबिदां हांख्रायदोंमोन जाय सभेनियारनि मुङानोखि खारिजानि सनाथि। बे सभेनियाराव जाय बिथांमोननिफ्राय जों आर्टिकोल बा लिरबिदांफोर बायदि आयदानि हांख्रायहरनाय जादोंमोन गोबाङानो सफैबाय नाथाय गोबाङानो सफैस्लाबाखै। दा बेनिखायनो जाय बिथांमोना सफैहोनो हायाखै दा बिथांमोनखौ आं गोख्रै दैथायहरनो थाखाय आं खावलायबाय नोंथांमोननि बेनि गेजेरजोंनो। आरो जायफोर बिथांमोना दैथायहरोब्ला नैबे लाइजाम बा फेसबुक बा ससियेल मिडियायाव जि नाम्बार होनाय दङ दा बे मेइलाव बा WhatsApp नाम्बाराव दैथायहरनो हागोन बेखौ आं खावलायबाय। जोंनि प्राइमारि कमिटिया बे हाबाफारियाव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै BTCनि गाहाय मावफुंगिरि बिथां मानिनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों गाहाय आलासि महरै हांख्रायना लाबोनो थाखाय थांखि लादों आरो बेवहाय जोंनि बाक्सा जिल्लानि मा होनो बेखौ EM बिथां अनसुमै खुंगुर बर' बिथांखौबो जों बेवहाय जर'खा आलासि महरै हांख्रायना लाबोनो सानदों आरो लोगोसे जोंनि मिरु बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' लोगोसे गुवाहाटी इउनिभारसिटिनि रिडार बिथां डक्टर अनिल बर' बिथांखौबो जों बेवहाय आलासि महरै हांख्रायना लाबोनो सानदों। आरो बे समाव आं बे SM निउसनिसिम मोनसे गोजोननाय फोरमायनो सानदों। बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा बर' राव थुनलाइ गासिबो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना जोंखौ बे हाबाफारियाव जाफुंसार जानायखौ लुबैदों। बे हिसाबै जों ओनसोलनि गासै थुनलाइ सिबियारि रायजो राजाफ्रा बा गोरों गोरा सानसु बिथांमोना राङारियानो जा बा बायदिसिना हेफाजाब बा मददानो जा गोबां जोंखौ थुलुंगा होदों जाहाथे बे हाबाफारिया गाजा गोमजायै जायो आरो जोंबो बिथांमोननि सुबुरुन आरो बोसोन बायदिनो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ आरोखि।